बयनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनानै खोनासंनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव गसंथिदों। आं गिबियावनो लाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गिबि रादाबा भुटान रायजोनिफ्राय हरखाबै बोहैबोनाय दैबानायाव चिरां जिल्लानि गोबां न'खरा थेर-बेथेर जालांबाय। हरखाबनो दै फैनाय होननाया बे बान्दो दङ भुटानाव आरो बे बान्दोनि गेटफोरखौ खुलिनानै होनायाव दैया हरखाबै बोहैबोयो आरो जोंनि चिरां आरो बाक्सानि बे ओनसोलफोराव गोबां खहा जायो, दैबाना जायो। बेनिफ्राय 75 सा पाकिस्तानी शरणार्थीफोरनो भारतनि नोगोरारि होबाय। 75 सा पाकिस्तानी शरणार्थीफोरनो सथबनानै थाफैनायफोरनो आरो भारतारि नोगोरारि होबाय। बिसोरो सिख, हिन्दु एफोरबादि धोरोमनि मानसि। बेनिफ्राय फैबाय अक्ट'बर दानाव खुंगोन टेट आनजाद। आसाम मिजोराम सिमनायाव फिन दुंहाव थासारि। गोजोनाखै दाबो दसेल' सुग्लायो आरो जाफिनो। मिजोरामनि उदखारिफोरा बे दुंहाव थासारिखौ खालामफिनबाय थायो। बेनिफ्राय जाबाय मा? बास ड्राइभारफोरा गोदान एसअपिखौ लानानै गोजोननाय मोनाखै। बेनि उननि रादाबा जाबाय चिरांनि खैला बाजाराव मैदेरनि दुमदाखाल। गंब्रै गला आरो गंसे बाइक थेर-बेथेर खालामदों। बेनिफ्राय लाभलिना बरग'हाया गावनि जोनोम गामि न'आव फैबाय। दा न'आव फैथारबाय, गुवाहाटी बा गुबुनाव गैला। बलिउडनि एक्टर अर्जुन कापुरा एक्ट्रेस अनुष्का शर्मा आरो कैटरिना कैफमोनजों लोगोसे खामानि मावनो लुबैदों। बलिउडनि फावखुंगुर टाइगार श्रफआ दासान्दि गावनि रोंग'थिजों स्टान्ट खालामनानै सावथुनफोराव फाव खालामनानै मुंदांखा जानो हादों। बेनिफ्राय अमिताभआ टुइटार आरो इन्स्टाग्रामाव रणबीर, आलिया आरो सावथुननि बिथोनगिरि अयान मुखार्जीजों गावनि सावगारिखौ शेयार खालामदों। बेखिनियानोसै इंखंनिफ्राय रादाबा। बेनिफ्राय जों थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ प्रतिबादी गुलियाय हत्या तालिबाना। आफगानिस्ताननि जाथाय। बे गोदान तालिबान, गावसोरखौनो गोदान तालिबान आरो बिसोरो गोजोन लुबैयो बिदि होननानै दाबि खालामदोंब्लाबो नाथाय गावसोरनि एसे बेरेखा जानाय हेंथा खालामनायफोरखौ अननाय खाननाय गैयालासेनो गावथारदों। हिनजावखि खुदिया रावखौबो मोखां नायाखै। प्राक्तन राष्ट्रपति कारजार होते हाक्कानी गटर बैठक। आगु हादोरगिरि आफगानिस्ताननि हामिद कारजाई बेजों हाक्कानी दोलोआ सावरायदों सोरखाराव बाहागो लानायनि सोमोन्दै। बेनिफ्राय नতুन सरकाराव मुरब्बी स्थिर हवानाय। दासिमबो गोदान सोरखारनि सोर मुरब्बी जागोन बेयो थिग जायाखै। बारादारालाय बुंगासिनो दङ गाव जागोन होननानै, नाथाय मा जायो बेनि थाखाय आरो गावलायलायनाय जानो हागौ बिसोरनि गेजेराव। पलातक राष्ट्रपति आशरफ घानी हपरियाले आरबत। आगोलाव जुदि उजबेकिस्तानाव थांदोंमोन हेलिकप्टारजों, नाथाय बेहाय थानो मोनाखिसै। उजबेकिस्ताना आशरफ घानीनि एर'प्लेनखौनो गावसिनियाव बाहोआखिसै। बेखायनो बियो गुबुन देशआव थांनानै दा मा
आरबाव दंहैयो होननानै मिथिनो मोन्दों। गावरफोरा नगा दुष्कृतिकारि लैगल 5 ताके गरु 10,000 दाबि मा होनबावनो ओजोंहाय नगाफोरनि उदखार ओजोंहाय नागानि उदखार ओजोंहाय मेघालयनि उदखार बबेथिं जाबावनो आसामनि नोगोरारिफोरा दा नागाफोरा नै मैयाबो आरोबाव मोसौ खावनानै लांदों माबा गोजोब आसामनिफ्राय मरियनि बियाबनिफ्राय बेनिफ्राय जाबाय मा गपिनाथ बरदलै बिमान कठर नाम हलनि नहय दहारिले हरमाय हिमंत बिश्व शर्माया दुगानो बुंदों गोग्गायैनो बुंदों जे इंटरनेशनल जी लोकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोन बिनि मुङा सोलाया नाथाय आदानिया जाय लिजाव लादों 99 बोसोरनि थाखाय बे गावनि नामखौ दोननो लुबैदों। पाकिस्तानाव हते तालिबान आरो दहरम महरम उद्विग्न दिल्ली पाकिस्ताननि मानसिफ्रा तालिबान आफगानिस्तान तालिबान फैनायाव जोबोद खुसि मोनदों रंजादों बम गावदों दा बेखौ नुनानै दिल्लीया चिन्तायाव गोग्लैदों। बेनिफ्राय जाबाय मा तिनिमाहर पाছত मुकलि हल कामाख्या मन्दिर दानथामनि उनाव कामाख्या मन्दिरनि दरजाखौ खेवनानै होनाय जाबाय बयबो हाबहैनो हासिगोन खुलुमनो हासिगोन। लक्ष्यबिहीन सरकार मन्त्रि टाने एफाले मुख्यमन्त्रि टाने आनफाले बेखौ रिपुन बराया बुंदों। दा आसाम सरकारनि खोथाखौ मा बुङो जे फारसेथिंजाय चिफ मिनिस्टारा बोयो आरो गुबुन फारसेथिंजाय सासे मन्त्रिया बोयो ताना आजारा बेखौ होनदों असमियाव ताना आजारा मा जागोन बेनिफ्राय राज्यत रेल विमाনৰ दरे যাত্ৰীবাহী বাছ চলিবলৈ দিয়াৰ দাবী চালক সন্থাৰ बासनि लाइन बासफोरनि मालिक ड्राइभार हेन्डिमेनफोरा बासखौबो रेलगारि बादि एर'प्लेन बादि जेथिंबो थांनो हानाय थांनो मोननाय दाबिदों। दा रेलखौ थांनो होदों नाथाय बासखौ मानो होआखै बे ओमफ्राय जमेट' सुइगिया लैजाय मूल्যৰ 32% जमेट' सुइगि बिसोरो बे अनलाइन बिजनेसनि मोनसे एजेन्ट दा बिसोरो बिसिनि माबायाव नायोब्ला मबाइलाव इसोरखौ लक खालामनानै नायोब्ला नुयो जे अबे हटेला अबाव दङ बबे साबसिन हटेल बे आरो दा खोथाया जाबाय मा नायनोथ' नांगौ नाथाय बै जमेट' सुइगिफ्रा हटेल आलानिफ्राय गोबां रां लाङो 32% लाङो जेसेबां इनकाम जादों बिनि 32% लाङो। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा बरखुনৰ अभाबत पथाৰত চিৰালফাট বগাহাতীত পৰিণত জলসিঞ্চন ব্যৱস্থা যে अखा गैया एबार देग्लाय असमाव अखाया खम आरो माइ दुब्लिफोरा बेखायनो गावब्रा जोब्बाय माइफोरा गोजा जानो हमदों बे आरो बे थांबाय। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बे जाबाय हाजत जीवित महिलाक मृत हजाले निर्वाचन आयोगे मान बुंनाय मानसिया थांनानैनो दङ आरो बेखौ थैबाय होननानै बिसायख'थि आयोगा राय होदों बे थैबाय बे मानसि गैला बेनि खालामनायनि थांखियानो जाबाय दा बिसायख'थिया बेखौ लुबैयाखैमोनबाबो दा बिनि आसला लानानै बे जायगानि सासनगिरिफोरा बे आइजोनो सरकारि मोनथाय आरिखौ जेबो होला आरो बेनिफ्राय जाबाय मा आन्तर्जिल्ला यातायात खुलि दियार दाबित बिजनेस बास श्रमिक सन्थार प्रतिबाद बिजनियाव बास मालिक आरो श्रमिक सन्थाया बिग्रायनाय खोन्थादों इंटर डिस्ट्रिक्ट थांलाय फैलायखौ खुलिनानै
होयिनि थाखाय बिसोर दाबि खालामदों होनांगौ थाबैनो। नगावआव ड्राग्स सरबराहकारि 2 महिला ग्रेप्तार। नगावआव 2 आइजो जायफोरा ड्राग्स रोगायो आरो फानो बिसोरखौ हमनो मोनदों। बेनिफ्राय जाबाय मा अइल इन्डिया लिमिटेड दुलियाजाনৰ आबासिक मुख्य कार्यबाहीले मुख'लि चिठी। नैबे रादाबफोरा बुंदों मा 2027 देशर प्रथम गराकि महिला मुख्य न्यायाधीश हब पारे नागारात्ना। 2027 मायथाइयाव भारतनि गाहाय बिजिरगिरि ताने चीफ जस्टिस सुप्रीम कोर्टनि बे आइजो जानो हागौ आरो बिनि मुङा मा नागारात्ना। बे सुनन्दार मृत्युर गसरत 7 बছर पाছত हका थारुर। सुनन्दा थैनायनि केसाव गोग्लैदोंमोन शशि थारुरा। दा 7 बोसोर जालांबाय बियो आरो बे 7 बोसोरनि उनाव कर्टआ बेनो रेहाय होबाय। बेनिफ्राय राम रहिमर बिपद बारिल रঞ্জিত सिंह हत्याकाण्डत आदालतर राय बाहाल। राम रहिम सासे गुन्डा गावखौनो धोरोमगिरि होननानै फोसावदोंमोन। जोबोद गाज्रि खामानि मावदोंमोन बियो आरो रঞ্জিত सिंह होननायखौबो बे बुथारदोंमोन। बेनिफ्राय जाबाय मा रादाबा तालिबाনৰ हातত আছে UH-60 ब्लेक हक हेलिकप्टार अत्याधुनिक ड्रोन क्षेपणास्त्र। আমেৰিকাৰ পহৰাত কেনেকৈ ইমান অস্ত্ৰ শস্ত্ৰ গোটালি দিহা দিয়ে। तालिबाननि आखायाव ओरैबादि गोजौ थाखोनि सिलाइफोर दङ जेरै UH-60 आरो 60 ब्लेक हक हेलिकप्टार आरो ड्रोन आरो मिसाइल माबोरै थानो हाखो। आमेरिका थाबाय थानाय समाव आमेरिका मा नोजोर खालामदोंमोन बे कुइसन जादों। बेनिफ्राय जाबाय मा तालिबान सरकार स्वीकृति निदिया इउर'पीय संघय इउर'पियान इउनियना तालिबान सरकारखौ गनायथि होआ। जायखि तालिबान सरकार फैया मानो काबुलाव आफगानिस्तानाव गनायथि होनाय नङा। भारतआबो होनाय नङा बादि। तालिबानर उत्थानाव प्रभावित पाकिस्तान महिला टिकटक तारका आक्रमण। ओजोंहाय आफगानिस्तानाव तालिबानफोरनि उथ्रिसारनाय जाखांफुनाय आरो ओजोंहाय बिनि गोहोम गोग्लैदों पाकिस्तानाव। सासे आइजो टिकटक खालामग्राखौ बेखौ मानसिनि सिगाङावनो अत्याचार खालामदों। सि गाननाय सिखौ बिसिनानै होदों। बे काबुलाव प्रवेश आइसिस अल कायदार उद्वेग बृद्धि भारतआ गिदों। काबुलाव खालि तालिबानल' गैला। दा तालिबान देरहानाय लोगो लोगो आइसिसआबो फैबाय आल कायदायाबो हाबफैबाय। मा जागोन। उच्चतम न्यायालयৰ ঐতিহাসিক সিদ্ধান্ত NDA অধ্যয়নৰ সুবিধা লাভ কৰিব ছাত্ৰীয়ে। फरायसुलिफोराबो आइजोफोराबो NDA फरायनो मोनसिगोन बेखौ सुप्रिम कर्टआ राय होदों। खालि NDA नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव हौवाफोराल' मोनोमोन दा हिनजावफोराबो मोनसिगोन। बेनिफ्राय जाबा मा निर्वाचन पूर्वे उत्तर प्रदेशत शिक्षा मित्र आशा कर्मी अंगनवाड़ी कर्मीर वेतन बृद्धि। प्राय मोनफ्रोमबो सोरखारानो मोनफ्रोमबो हानजानि सोरखारफोरानो बिदिखौ खालामो। उत्तर प्रदेशआव बिसायख'थि फैगासिनो दङ। दा बिनि सिगां बे फिसा फिसौ साख्रियाफोरनो दान बान्थाफोरखौ बारायनानै होदों। बेनिफ्राय मा सन्मुखत तालिबान काबुल राजपथत प्लेकार्ड লৈ प्रतिबाद যুৱতীৰ। मोखाङाव तालिबान सिगाङाव थेवबो राजा लामायाव प्लेकार्ड लानानै सिख्लाफोरा हेंथा होदों प्रटेस्ट खालामदों। बेनिफ्राय तालिबानारि हिन्दुत्व तुलना सरा भास्कर होननाया तालिबानखौ हिन्दुत्वजों RSS आरो रुजुदों। अभिनेत्री ग्रेप्तार दाबि। बे बेलायाव
सरा भास्करनि जि बुंनाय बे जोबोद गाज्रि जादों आरो बेनिखायनो बेखौ एरेस्ट खालामनांगौ बे दाबि खालामदों बिजेपिआ। बेनिफ्राय खेलानि रादाब बेहाय दङ इंलेन्डर बिरुद्धे टेस्ट शृंखला जय करार भारतर मूल प्रत्याह्बान हब रुट। इंलेन्डनि सासे मोजां क्रिकेट प्लेयार रुट बियो भारतनि देरहानायाव मोनसे आहार एबा इन्जुर जानानै गसंथेगोन। सहजै देरहानाय नङा भारतारिया। भारतीय बलार एतिया इंलेन्डर बेट्समेनर बाबे नतुनथा जों फारसेथिंजाय होनलायबाय मा भारतनि जि बलारफोर बे बलारफ्रा इंलेन्डनि बेट्समेननि थाखाय जोबोद गिख्रंथाव जानानै फैदों। बेनिफ्राय आईसीसी टेस्ट रैंकिंग और शीर्ष 203 भारतीय बैट्समैन आईसीसी इंटरनेशनल क्रिकेट कमिटिनि जि प्लेयारफोरनि रैंकिं बेहाय सा 10 नि गेजेराव भारतनि 3 दङ। बेनोसै अग्रदूतनिफ्राय रादाबा। जों दा गोदान गुबुन गांसे रादाब बिलाइयाव थांसै। बे जाबाय नियमिया बार्ता। नियमिया बार्ता बेहाय दङ 1 सेप्तेम्बराव परा खुलिब आंत जिल्ला यातायात। नै मैया फोसावनाय दाखालि फोसावनायाव गैया। दाखालि फोसावनायाव मैया दं साननानै बासफोरा लामायाव ओंखारदोंमोन नाथाय मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव थांनो होजायाखिसै। दा बुंबाय मा 1 सेप्तेम्बरावसो खुलिगोन। मा खोथा बिलाय? बेनिफ्राय हाइलाकान्दित अखम आरक्षी गुलि मिज दुर्बृत्त। हाइलाकान्दियाव मिज उदखारिफोरा आसाम पुलिसनिथिं सिलाइ गावहरदों, गुलि गावदों। बेनिफ्राय जाबाय मा अखमत मन्त्री विधायके भंग करिसे कोविड प्रोटोकल। आसामाव मन्त्री एमएलएफोरानो कोविड प्रोटोकलखौ सिफायदों। बेखौ युव छात्र परिषदा अजद दैखांदों। बेनिफ्राय जाबाय मा रङियात कंग्रेस नेतार अगपत जगदान। सासे कंग्रेसनि नेताया अगपआव जगदान होदों, बीजेपीआव हाबाखै आरो। मंगलदै प्राक्तन विधायकर उन्नयन पुंजीपयर कर्तृत्व कांग्रेस विधायक मंगलदैयाव आगु जी एमएलए बे एमएलए नि जे फंड एरिया डेवलपमेंट फंड दङ बेखौ कांग्रेस एमएलए नो बाहायनो बा मावफुंनो बिबान होदों। बेखिनियानोसै नियमिया बार्तानिफ्राय। दाना अखमिया प्रतिदिनाव बे अग्रदूतआव जि फैदों बे रादाबानो। थेवबाबो नैबे गाज्रि रादाब स्नातकोत्तर नामभर्तित शिक्षानुष्ठाনৰ काণ্ডক লৈ ব্যাপক प्रतिक्रिया। सोरनि थोननाय बियो? स्कुल कलेजाथ' बिदिद्राय खालामनो हाया। स्नातকৰ नामभर्तित शिक्षानुष्ठाনৰ काণ্ডक লৈ ব্যাপক प्रतिक्रिया। डिग्रीआव एडमिशन लानो फैनाय जायफोर फरायसा बिसोरनि बे फर्म फिलआप आर'जलाइ सुफुंनायाव मा थोनदों? आवेदन पत्रत ब्राह्मण कलिता कायस्थ मुसलमान ने की जनवातो बाध्यतामूलक। बै आर'जलाइ सुफुंनायाव नों ब्राह्मण ना कलिता ना कायस्थ ना मुसलमान ना जनजाति बेखौ खोन्थानांगौनो। बेथ' गाज्रि खोथा जादों। मानो नांगौ ब्राह्मण कलिता कायस्थनि सिनायथि? খিলঞ্জীয়াৰ অস্তিত্ব বিপন্ন কৰা সমস্যাক লৈ ৰাজ্য চৰকাৰৰ ৰহস্যজনক ভূমিকা। অনুপ্ৰৱেশকাৰীক ভাৰতীয় ঘোষণা ন্যায়াধিকৰণৰ ट्रिब्यूनला माखासे माने फरेनार्सफोरखौ गुबुन हादरनि मानसिफोरखौ मा खालामदों? भारतारि होननानै फोसावबाय। बिसोरनो भारतारि नागरिकत्व सिटिजेनशिप होबाय। बिदिखे 700 बितर्कित रायक लै मौन दिसपुर। नाथाय दिसपुरा माने आसामनि हादरसा सोरखारा सिरि दङ बे बेलायाव। मानोथाय बे नोंथांमोना पेपारखौ बुथुमनानै फरायबा मिथिगोन। तालिबान अधिकृत पन्जासित प्रडाक्ट दखल बितारित उपराष्ट्रपतिर। तालिबान अधिकृत
पनसिर प्रदेश दखल बितारित उपराष्ट्रपति आगोलनि जि लेङाइ हादोरगिरि बेयो होखारजाबायसो तालिबाना दखल खालामनाय पन्जासिर होननाय हादोरसानिफ्राय बेनिफ्राय माने क्षमतायाव थानो मोनाखिसै आरो बेनिफ्राय जाबाय मा 1 सेप्टेम्बरर পৰা 6662টা কনষ্টেবল পদৰ বাবে হ'ব পৰীক্ষা 1 सेप्टेम्बरनिफ्राय 2662 कनस्टेबलनि साख्रिनि आनजाद जागोन पुलिसनि आरो बेनिफ्राय 22 नतुन मुखियारि बीजेपी राज्य कमिटि घोषणा 22 गोदान मोखांजों मा खालामदों भवेश कलिताया गोदान हादोरसायारि बीजेपी कमिटि दादों बेहाय आइजो दोलोनियाव आइजो सेक्सनाव आंगुरलताखौ गाहाय खालामदों बेनिफ्राय सियानेतर मूर्ति पार्क धंख मा खालामदों आफगानिस्तानाव काबुलाव जे सिया नेतानि मुसुखा दंमोन आरो पार्क दङमोन बेफोरखौ ध्वंस खालामदों तालिबानिफ्रा काबुल विमान बन्दर नियन्त्रणहीन परिस्थिति गुलि प्रबिष्ट হৈ 40 जনৰ मृत्यु जोबोद आलाय सिलाय जादों मानसिफ्रा काबुलाव थाया आफगानिस्तानाव थाया विदेशाव थांनो एर'प्लेनाव जायगा गाखोनोबो होआ थेवबाबो गाखोसोमदों नारा नाथा खालामदों आरो ओजों खारलायावनो मा 40 जना थैदों गाथार जानानै आरो गुलिबो गावजादों दाखालि नुबाय सासे 3 बोसोरसोनि उन्दै गथ'आ बिमा बिफानिफ्राय बोरैहाय आलादा जाखो बिमा बिफाखौ नागिरनानै ओजों खारलाय गाबि गाबि नागिरदोंमोन बेसेबां अन्थाव बाथाव मानसिफ्रा मानो इसेबां जुनाद जाखो बेखौ बुजिनो हाला मानो इसेबां सार्थबर जाखो खालि क्षमता नांगौ हारि जौगाहोनायनि नङा हारि दैखांनायनि नङा नाथाय गावनि खाबुल' बिनिफ्राय भारतर नतुन टिगर इभि प्रदर्शन करिले टाटा मटर्सआ भारताव गोदान टिगर रोखोमनि गारि लॉन्च खालामदों बेखिनियानोसै माबानिफ्राय प्रतिदिननिफ्राय जों दा गुबुन रादाब बिलाइयाव थांसै बे जाबाय आमार अखमाव दङ जे 1 सेप्टेम्बरर পৰা সম্পূৰ্ণ আনলকৰ আশ্বাস মুখ্যমন্ত্ৰী आसामनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया जाफुङा बे खोथाखौ बुंस' हाया नाथाय 1 सेप्टेम्बरनिफ्राय इन्टार डिस्ट्रिक्टल' नङा गासैबो रोखोमनि लकडाउनखौनो आनलक खालामनानै होगोन बे बुङो बेनिफ्राय जाबाय समूर्ति तालिबान महिला गवर्नर ग्रेप्टार बेहाय आफगानिस्तानाव सासे आइजो गवर्नर दंमोन बेखौ बे खाराखैमोन सिबाय खारखुमालाङाखै बेखौ एरेस्ट खालामबाय जालालाबाद होननायाव 3खौ गावथारदों आरो पार्क मूर्ति बेफोरखौ ध्वंस खालामजोब्बाय स्कुल खुलिबो मबाइल दियानो हबो आसाम सरकारनि दुथां बे जे मबाइल होगोन होननानै बुंदोंमोन दा मबाइलखौ होलानो फरायसाफोरनो स्कुलखौ खुलिसिगोन मबाइल होनाय जानाय नंला सकानु घुरिल बास चालक खुद्ध साखा गिदिङाखै बासफोरनिया बेखायनो बास सालायग्राफोरा जोबोद रागा जोंदों बिनि उनाव फैबाय नैरित्याके युवा कांग्रेस गटवार चिन्ता चर्चा राजीव भवन माने कांग्रेस भवन गुवाहाटीनि आसामनि दा बेहाय ओजोंहाय सुस्मिताया ओंखारलांदों कांग्रेसनिफ्राय गोदानै हाबफैदों नैरिता शुक्ल होननाया
बेनोनो आसामनि कंग्रेस दोलोनि जि सेंग्रा आफाद लाइमोन आफाद बेखौ गथायनो सानगासिनो दङ। बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय आफगानिस्तानाव आबद्ध आत्मीय आतंकित आरसि खान। आफगानिस्ताननिफ्राय फैनाय मुम्बाइआव फिल्म खालामनो एक्टिं खालामनो बे आरसि खान होननाय एक्ट्रेसआ मा मुम्बाइनिफ्रायनो आफगानिस्तानाव थानाय गावनि लोगो खुरमा बाहागिफोरनि थासारिखौ लानानै जोबोद चिन्ता खालामदों। बेनिफ्राय हाइलाकान्दित नातियाके घोपियाय हत्या करिले बृद्ध। मा जानाय सासे फिसौलाया बिमानि बिबैखौ माबादों सिखाजों दानस'द्रायाखै दानदोंमोन आरो थैबायबो। लाहौरी गातर मुन्ना भाई दिलदार हुसैन अबैखर आरक्षीर जालन बेसेबां नकल डाक्टर दङ जे दिलदार हुसैन होननाय लाहौरी घाटनि बे नंखा डाक्टर बेखौ हमनो मोनबाय। बियो ओरैबादियाव मुथिजादोंमोन जे बे सासे फरायसुलि स्कुलनि फरायसा बियो गोरबोआव थादोंमोन आरो बे गोरबोखौ खालास खालामनो थाखाय बे डाक्टरा चिकित्सा खालामदोंमोन आरो बेहाय आइजोआ थैनांदों। बेनिफ्राय पत्नीरे बिच्छेद हलेও सन्तान त्याग असम्भव सुप्रिम कोर्टनि बाथ्रा जे बिसिजों फिसायजों जुदा जालायबाबो जे फिसाया बा फिसायखौ गथ'नि मोनथायनिफ्राय जानगार खालामनो हाया बेखौ सुप्रिम कोर्टआ बुंदों। ओरैनो आगोलनिफ्राय दावबाय थानाया गथ'खौ बिमाया मोनबोबाय थादोंमोन आरो बेखिनियानोसै। दानिया जोङो सेन्टिनेल रादाब बिलाइ इंलिसाव थांनोसै। बे जाबाय माइंडसेट नट चेंजिं एज शी स्टेप्स इनटु एलाउ वुमेन टु टेक एनडीए एग्जाम। जे माइंडसेटआ सोलायाखै सुप्रिम कोर्टआ बुंदों जे एनडीए नि नेशनेल डिफेन्स एकाडेमीनि आनजाद बा बेहाय फरायनो लुबैनानै जायफोर आइजोफोरा दङ बिसोरो आर'जलाइ गथायनो हागोन आरो आनजाद होनो हागोन। बे मोजां रादाब बियो। बेनिफ्राय गिव रिप्लाइ इन 3 weeks एससी टु सेन्टार एन्ड दिसपुर। हाइकर्टआ गुवाहाटी हाइकर्टआ मिरु सरकार आरो दिसपुर सरकारखौ बिथोन होदों हिउज फान्ड एप्रोप्रिएशन इन सर एरियास। मा बेलायाव जे सर एलेका जौगानायनि थाखाय दैमा सेरफांफोरनि जौगानायनि थाखाय जा कौटि थाखा सेंसन खालामो बे थाखाफोरा खामानियाव नाङाखै, खामानियाव बाहायजायाखै, सोरबासो जाख्ल'गासिनो दङ, रानखाय सिखाय जागासिनो दङ। नैबेखौ जवाबदेहि खालामदों हाइकर्टआ। बेनिफ्राय जाबाय मा 7 GMC वार्ड स्टिल भालनारेबल। जे गुवाहाटी महानगरनि 7 GMC वार्ड्सआ दाबो कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव दङ, बेहाय थांथावा। फेक कभिशिल्ड आइडेन्टिफाइड। नकल कभिशिल्ड जे दिहुनदों भारतावनो दिहुनैफोरा बेखौ नकल आरिफोरखौ दा बेखौ नकल कभिशिल्ड जि भेक्सिन बेखौ हमनो मोनदों। बेखिनियानोसै। नैबे मोनसे पेरालिम्पिकनि रादाब। मारियाप्पान एन्ड 8 others reach टकिय'। पेरालिम्पिक आसोल अलिम्पिकआ जाखांनायनि उनाव दा पेरालिम्पिक जानो लादों आरो बेहाय बाहागो लानो थाखाय मारियाप्पान आरो गुबुन 8 गेलेग्राफोरा टकिय'आव सौहैबाय। बेनोसै। बेनिफ्राय दा थांदिनि जोङो जुग संख होननाय गांसे बांला रादाब बिलाइयाव बेहाय दङ आन्तर्जाला यातायात चूड़ान्त बर्षेर पाठदान 1 सेप्टेम्बर থেকে।
जे जिल्लाजों जिल्ला थांलाय फैलाय लामाया बन्दमोन बेखौ खुलिनानै होगोन दाखालि सानदोंमोन दाखालि खुलिबाय होननानै नाथाय नङा फैगौ 1 सेप्तेम्बरावसो खुलिगोन आरो बेखायनो बासनि मालिकफोरा बिग्रायदों ड्राइभारफोरा बिग्रायदों मावथिफोरा बिग्रायदों आरो जों रायजोफोराबो गोबां असुबिदा जादों रेलगारिखौ खुलिनानै होदोंबा एर'प्लेनखौ खुलिनानै होदोंबा बासखौलाय मानो खुलिनानै होनो हाया बे आरो चुड़ान्त बरखेर पाठदान 1 सेप्तेम्बर থেকে आरो जि माबा स्कुल खुलिनाय आरो फाइनाल इयारफोरनि क्लास जानाय बे 1 सेप्तेम्बरनिफ्रायसो जागोन बेनिफ्राय उपनिर्वाचने एकाई लरटेक साइसे कंग्रेस दलआ फैगौ आसामनि उफेरा बिसायख'थियाव हारसिङैनो गेलेगोन बेनिफ्राय बेखिनियानोसै दानिया जों थांदिनि गुबुन रादाब बिलाइ असमिया खबर होननायाव बेहायबो मोनसे गाज्रि रादाब दङ बे जाबाय एइड्स सानि धरिसे अखम एइचआइभिनिफ्राय एइड्स जायो जोबोद गाज्रि बेराम गोबां मानसि थैबाय भारतल' नङा सारा मुलुगाव दा बे बेमारा आसामाव गिख्रंथावै साग्लोबनो हमदों बेनिफ्राय मुख्यमंत्री बे हिमन्त बिश्व शर्मानि बाथ्रा जे बियो गाव थासान्दि लोकप्रिय गोपीनाथ बरदलै बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनाय जानाय नङा सोलायनो होनाय नङा बेखौ बुंदों मुख्यमंत्री হই থকালৈকে কোনেও লোকপ্রিয় গোপীনাথ বৰদলৈ বিমানবন্দৰৰ নাম সলাব নোৱাৰে फानखांबाय 99 बोसोरनि थाखाय लिजाव होबाय आरो दा दुथां मारा खोथा बुंदों रायजोफोरखौ थगायदों बेनिफ्राय उतफुल्लित নহব देशर मात्र 11 राज्यरहे हाखनत बिजेपि रिपुन बराया बुंदों हिमन्त बिश्व शर्माखौ माखौ इसेबां माने बारल'बायदों माखौ इसेबां खुसि बिजेपिया सारा भारतआव गं 11 हादोरसायावल' सोरखार बानायनानै दङ गुबुनाव हायाखै बे खोथाखौ बुंदों जे बेखिनियानो नैबे मोनसे रादाब अखम मिजोराम हिमान्तर गुलि चालनात मिज' नागरिक आहत होनाय जोंनि पुलिस बिफाननि बिबानगिरिया बुंदों जे आसाम मिजोराम सीमा जेंनाखौ लानानै जि गुलि गावलायनाय बेहाय रावबो मिज' मानसिया दुखु मोनाखै बेनिफ्राय जाबाय मरिगाव जिल्ला हाखर भारत प्रेरक কৰ্মচাৰী সন্থাৰ সংবাদ মেল স্বাক্ষৰ ভাৰত আঁচনিৰ কৰ্মচাৰীসকলক নিয়োগ কৰিবলৈ আহ্বান স্বাক্ষৰ ভাৰত আঁচনিৰ 3775 কৰ্মচাৰী উপেক্ষিত 16 মাহৰ পাৰদৰ্শিক নাই এই যে স্বাক্ষৰ অভিযান লিটাरेसि ड्राइव बे हाय साख्रि मावनाय फिसा साख्रि आरो 3775 साख्रियाफोरा सुबिदा मोनाखै आरो बिसोरो 16/8नि दान बान्थाबो मोननो हायाखै बेखिनियानो असमिया खबरनिफ्राय गोबां रादाब दंबावो नोंथांमोना रादाब बिलाइफोरखौ बुथुमनानै फरायबा मोनगोन आरो दा फैदिनि जोङो दैनिक जनमभूमि होननाय रादाब बिलाइयाव बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिनफ्राव नुजानाय रादाबानो दङ थेवबाबो नैबे बीजेपी शासित राज्यर सभापति जनप्रिय मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा सोरबा बुंलायबाय बेखौ जे हिमंत बिश्व शर्मायानो बीजेपी बेंजानाय हादोरसाफोरनि जि गिबि मन्थ्रिफोरनि गेजेरनि बयनिख्रुइबो बांसिन मोजां मोनजानाय गिबि मन्थ्रि हिमंत बिश्व शर्मा सा 11 नि मादाव हिमंत बिश्व शर्मायानो जौसिनाव दं जाहैबाय बेनिफ्राय अखम मिजोराम हिमंत पुनर उत्तप्त आरो मानोबा फिर दुंहाव थासारि जालायबाय आसाम मिजोरामनि बर्डाराव मंगलबारै निखा 2 बजात गुलिया गुलि हरनि 2 रिंगायाव गावलायनाय जादों एगराखि मिज' महिला आहत
सासे मिजो आइजो जखम जादों बे खोथाखौ बुंदों नाथाय आसाम पुलिसा बे नङा रावबो जखम जायाखै इदि होननानै बुंदों आरो मेजिक नम्बर 61 স্পৰ্শ কৰাৰ লক্ষ্যৰে বিটিআৰক লৈ নতুন অংক বিজেপিৰ মুখ্যমন্ত্ৰীৰে হাগ্ৰামাৰ পুনৰ সম্পৰ্কে তপনি হৰিছে প্ৰমোদ বৰৰ বিটিআৰৰ দুটা দলক লগত লৈ মেজিক নম্বৰ 61 স্পৰ্শ কৰাৰ ৰাজনীতি প্ৰমোদ বৰক তামুলপুৰ সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী কৰি গোসাইগাঁৱৰ পৰা বিপিএফৰ সমৰ্থনত জিকাই অনাৰ অংক বিজেপিৰ প্ৰাৰ্থী राजखान्थि मा होननाय जे दायो जि बिजेपिनि एमएलए नि स्ट्रेंथ आसाम आयेन आफादाव बे 60 आव दङ सोरखार दाजों इपिपिएल आरो सोरजोंबा लोगो नांनानै दा बिसोर गावसोरनो 64 मासिखौ दखल खालामनो हाबानो एबसोल्युट मेजरिटी जायो नालाय अब्ला गावसोरनो हारसिं सोरखार दानो हानाय जायो बेखायनो बे अनजिमाखौ मोननो नाजादों आरो बेनि थाखाय राजखान्थि खालामदों बिजेपिआ जे बिटिआर खौ लानानै गुबुन मोनसे गोदान राजखान्थि हाग्रामाजों स्रोद सावरायगासिनो आरो बिटिआर नि मोन्नैबो दोलोखौ लानानै बिजेपिआ बिसायख'थि गेलेगोन इलेक्शन गेलेगोन आरो बेहाय 64 मासिखौ मोनथारगोन 64 खालामनो हाथारगोन बेखौ आसा आरो बुंदों मा जे प्रमोद बरक तामुलपुर समष्टिर प्रार्थी করে গোসাইগাঁৱৰ পৰা বিপিএফৰ সমৰ্থনত জিকাই অনাৰ অংক বিজেপিৰ প্ৰাৰ্থী যে तामुलपुर बियाबाव जों खोनादोंमोन बिपुल नासरखौ होगोन एपिपिएल निफ्राय दा मा प्रमोद बरकखौसो बिजेपिआ दैखांगोन होननानै बुंदों आरो गोसाइगावनिफ्राय बिजेपिआ गेलेगोन आरो बेहाय बिपिएफ नि हेफाजाबाव गोसाइगामिनिफ्राय देरहानानै फैगोन बे अंक बक्र पथरे हाई स्कुल टेट उत्तीर्ण प्रमाण पत्र संग्रहर अभियोग सोरहाबा बीएड गैया डीएलएड गैया ना बिसोरो गाज्रि खायदा लानानै बहाबा 2 नम्बरी बुथुम सार्टिफिकेट बुथुमदों बेखौ लानानै दा एसे दावराव जादों आरो बेनिफ्राय কোনো কাৰণতে জাতীয় পৰিষদে কংগ্ৰেছৰ মিত্ৰতা কৰি মহাজোঁটৰ অংশীদাৰ নহয় ছাত্ৰ সন্থানী बुंनो थांब्ला ছাত্ৰ সন্থানী आसुनि मोनसे राजखान्थि दोलो জাতীয় परिषद बे लुरिनज्योति दैदेनगिरि बे बुंदों मा जे कुनु मथैबो कंग्रेसजों लोगो नांनानै महाजोंटाव थाया सोरहा हारसिङैनो थागोन बे आफगानिस्तानाव सरकार गठনৰ कुचकावाज आफगानिस्तानाव सरकार दानायनि पेरेड सोलिगासिनो दं सोर जागोन प्राइम मिनिस्टारा सोर जागोन हादोरगिरिया बेफोरनिनो कुचकावाज बेनिफ्राय नैबे क्रोएशियान फुटबल लीगत खेलिब सन्देश जिंगाने भारतनि सासे गेलेगिरि बे सन्देश जिंगान बे सोभियत रुसियानि आगोलनि गंसे हादोर क्रोएशियानि फुटबल दोलोजों गेलेगोन दा बेखिनियानोसै दैनिक जनमभूमिनिफ्राय दानिया जोङो आरो गांसे इंराजि रादाब बिलाइयाव थांसै दा आसाम ट्रिब्युन बेहाय मा होनदों एनी कैंसर कैपिटल ऑफ इंडिया विथ हाईएस्ट केसेस जोबोद गिख्रंथाव जे नर्थ ईस्ट दा आसामल' नङा नर्थ ईस्टआनो कैंसरनि राजथावनि जानानै फैदों जोबोद कैंसर बेमारि दङ सारा भारतनि मादाव आसामावनो बांसिन कैंसर बेमारि दं बाराद्राय गय जायो बाराद्राय थांखु सादा ए जानायावनो सिगारेट सोबनायफोरावनो बे जादों बेखायनो जों सांग्रां जानांगौ बिनिफ्राय होनदोंमा तालिबान रिसार्जेंस मे पोज थ्रेट टू एनी जाहा गिनांगौ नर्थ ईस्टआव तालिबाननि गिनांगौ दङ तालिबानफ्रा बे थोंजायबो
मानोना गोबां बे हारिनि मानसि दंना बिसोरखौ लानानै मा खालामगोन तालिबान बानायगोन आरो ओनसोलाव बा हादोरसायाव गोजोनथि गैयै खालामगोन। दा बे रादाबा जाबाय मा ओरैबायदि दा बांलादेशनि गोबां सेंग्रायाबो थांनानै तालिबान जाहैदों आफगानिस्तानाव पाकिस्तानावथ' जाहैखादोंआनो बे आरो बेखायनो गिदों। जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम बेहाय मा होदों 3 बोसोराव जिम्मात मृत्यु 88 जनर पुलिस जिम्मायाव थैनाया बोसोरथामाव 88 जाबाय। बेखायनो दाखालि सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ बुंदों जे थानाफोरावनो बांसिन सुबुं थि रैखानि बे सिफायनाय केसा बांसिन जायो। बेनिफ्राय कान्दाहाराव राष्ट्रपति पदप्रार्थी बारादार कान्दाहाराव आफगानिस्ताननि हादोरगिरि जानो गोनां बारादारा दंहैयो। बेनिफ्राय होनबाय मा गुलित निहत्तिनि बे जालालाबादनि गावथारदों तालिबानफोरा अनाखानानै। बेनिफ्राय निरुद्धर आत्मविश्वास हला प्रधानमंत्री गाहाय मन्त्री नरेंद्र मोदिया नीरज चोप्रानि जि गावनि सायाव फोथायनाय आत्मविश्वास सेल्फ कन्फिडेंस बेखौ बाख्नायदों। बे आरो बेखिनियानोसै दिनैनि आसामनिफ्राय ओंखारनाय गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनिफ्राय रादाब फरायनाया। जोबथारनायाव आं आंनि गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननो खुलुमनाय मोजां मोननाय आरो मान बावनाय होनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।